फेस्टिभेलजों लोगोसे आङो दिनै रंजालि बैसागुनि मुङाव बयनोबो आंनिफ्राय आङो गाहाम हास्थायनाय बा हामलायनाय आं जासिहरो। मानो होननानै बुङोबा बैसागु जानाय लोगो लोगो बावखुंग्रि फेस्टिभेला जायो आरो बैसागुआ जोंनि बर' माहारिनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय जों जारिमिना मोनासै समनिफ्राय सोलिबोनाय मोनसे हारिमु आरो धोरोम आरो बेजोंनो जोंनि हारिमुखौ जों रैखा खालामनानै लाखियो। बेजों लोगोसेयैनो दा आसामाव जेरै असमिया बिहुखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ, थिग बिदिनो बैसागु समावनो आं बेखौ फोरमायनो सानो जे बागुरुम्बा मोसानायखौबो गोख्रैनो बे बोसोरनि गेजेरावनो गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव रेकर्ड खालामनो जोङो थांगासिनो दङ। जानो हागौ 2023 सननि गेजेरावनो जोङो बागुरुम्बा मोसानायनि गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि जे हाबाफारि बेखौ खालामनो एबा हानो हागौ। मानो होनना बुङोबा जों बिटिसिनिफ्राय बिनि थाखाय मोनसे जगाजग जाबाय थादों आरो गिनिस बुकनिफ्राय अलरेडि मोनसे कमिउनिकेसनबो फैबाय। बाथ्राया जाबाय जों बबे समाव प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनो हायो बे जोंनि सायाव। थ' रंजालि बैसागुनि लोगो लोगोनो बे गाहाम खौरांखौ होनो हानायजों लोगोसे आं बयनोबो गावनि गाहाम हामलायनायखौ जासिबावबाय। बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099480118।